एइबार बिजेपिया जेरावनोखि नरेन्द्र मदिया बुंदोंमोन जे "आबकि बार 400 पार"। दा एइबार 400 जननि बारा एमपि बिथांमोनहा देरहाहोगोननि स्ल'गान होदोंमोन। लिसुफ्राबो माथो आजिखालि क'क्राझार, बाक्सा, चिरां, उदालगुरिसो जानो हमबायलै। मा जानांगौ, माने गेसावफोराबो बेबायदि नाम ओंखारलायो माथो। आं दायो मोननैसो खौरां होनो नागिरदों, नोंथांमोनहा खोनालांबानो जाबाय। दा जोंनि पार्लामेन्ट जेनाखि एमपि इलेक्सन, बे इतिमধ্যे सयथा फेज जोबनानै थांबाय। दा मोनसे फेज दंबावो। दा बेखौ आङो बिजिरनानै नायनाय मथे जोङो मोनदों जे अल इन्डिया बेसिसनि गोबां निउस एजेन्सिनि जेनाखि एक्जिट पल देखायदों, बे एक्जिट पलखौ बिजिरनानै नायोबा जोङो नुनो मोनदों, एइबार बिजेपिया जेरावनोखि नरेन्द्र मदिया बुंदोंमोन जे "आबकि बार 400 पार"। दा एइबार 400 जननि बारा एमपि बिथांमोनहा देरहाहोगोननि स्ल'गान होदोंमोन। नाथाय बे जिनिसखौ दिनै फैयै फैयै जों नुनो मोनदों, सेथि, नैथि, थामथि, ब्रैथि, बाथि, द'थि इलेक्सन जाखांनायनि उनाव बिथांमोननि बे जे स्ल'गान, बे स्ल'गाना जेबो खामानियाव होनाय नङा। जों बेखौ दिनै बिजिरनानै नुनो मोनबाय आरो गोबां निउस चेनेलफ्रा बे जिनिसखौ होबाय। दा आंनि बिजिरनायाव अल इन्डिया बेसिसआव बिजेपिया मेक्सिमाम थांथारोबा 212निफ्राय 220थासिम बिथांमोनहा थांनो हागौ आरो एनडिए जेनाखि कंग्रेसनि गठबन्धन बा एलायन्स, एनडिए एलायन्सआ 240निफ्राय 250सिम बिथांमोनहा मोननो हागौ। दा बेखौ जुदि नायोबा जों नुनो मोनदों जे भारतआव एनडिएआनो जा बा इन्डिया गठबन्धनानो जा, मोननैनि गेजेराव मोनसेबो हारसिङैनो सरकार दानो हानाय अबस्थाखौ जानाय बादिखौ एबार नुहुराखै। दा बे हिसाबै अब्लाबो जों बेखौ गोरलैयै साननानै लानो हायो जे नरेन्द्र मदि बिजेपि जेनाखि पार्टि, बिथांमोनहा जिहेथुके बिराद धनि पार्टि, इलेक्टरेल बन्डनि दारै लाख लाख कौटि थाखा बिथांमोनाव दंखायो। दा बिसोरो जुदि 220 बा 250 जन देरहायोब्ला गुबुन पार्टि जेनाखि आदार्स पार्टिनिफ्राय बिथांमोनहा एमपिफोरखौ बायनानै एलायन्स गभर्नमेन्ट दानायखौ बिथांमोनहा निस्सय नाजागोन, जों बेखौ नुनो मोनदों। आरो बेबो मोनसे खोथा जादों जे दानि इलेक्सन कमिसनार अफ इन्डिया बिथाङा जेनाखि टार्न आउटनि जे डाटा होदों, दा बुंगासिनो दङ। दा बे बिसया, बे आयदाया खिन्थु सिन्था खालामनो गोनां जे जायगायाव बिथाङा माने फ्राय 1 कौटि भटार एक्सट्रा भाबै माने भट होनायखौ बिथाङा फोसावदों। दा जोंनि आसामावबो 10 लाख भटार्स एक्सेस भट ओंखारनाय नुनो मोनदों जे भटनि जोबनायनि उनाव पलिं एजेन्टफोरनो जेनाखि पार्सेन्टेज प्रेसाइडिं अफिसारफ्रा लिरनानै हरदों, बिनि उपरन्सि 10 लाख भटारा दा जोंनि आसामनि जेनाखि इभिएम बाहाय हाबनानै दं होननानै खबराव जों मोनगासिनो दं। दा बेफोर बाथ्राफ्रा जोंनि थाखाय एसे सिन्था खालामनो बिसय। दा बेयो मोनसे प्रुफ जानो थांगासिनो दं जे बिजेपिया गमामायै इभिएमखौ मेनिपुलेट खालामो, टेम्पारिं खालामनाय खायदाया बिसोरनाव दङ आरो बे टेकनिकखौ बिथांमोनहा अलरेडि भटनि बहुद बोसोर आगोलनिफ्रायनो रेडि जाखानायखायनो बिथांमोनहा हयथ' बुङो "आबकि बार 400 पार"। बे डायलग जे होदों, ए बिराद इजिलि बे होनायनि सिङाव दं बिथांमोनहा बिराद गिदिर मोनसे षडयन्त्र आरो बे षडयन्त्रनि दारै बिथांमोनहा हयथ' कनफिडेन्ट जाबाय जे बिसोरो 400 जनखौ देरहाहोगोन। दा नाथाय जोङो प्रेक्टिकेलाव ग्रासरुट लेभेलनि रिपर्टफोरखौ नायोब्ला बिसोर 220निफ्राय 240नि बारा बारनो नाङा, खिन्थु इभिएम बा भिभिपेटखौ बिथांमोनहा मेनिपुलेट खालामनानै हयथ' बिनि बाराबो थांनो हागौ, 272नि बाराबो मोननो हागौ। अब्ला जोङो बुंनांगोन बियो बिजेपिनि सिङावनि बे मोनसे जेनाखि टेम्पारिं खालामनानै इभिएमखौ गावसिनि फलिया रिजाल्ट होहोनानै देरहानाय, बे रोखोमखौ जों माने साननानै लानो हायो। दा बिजेपिया गोदो गोदायनिफ्रायनो जों खोनाबाय थाखायो, गोबां इभिएमखौबो बिसोरो चेन्ज खालामो आरो गोबां थांनाय बारनि एमएलए इलेक्सनावबो खोनादों, गोबां समस्थियाव माने स्ट्रं रुमावहाय सिसिटिभि केमेरा गैया, कारेन्ट गैया, बेफोरबादिनि दारै थांनाय बाराव जेरैबायदि एमएलए आव रिजाल्ट होनांगौमोन, बे होआलासिनो उल्था जाजोबदों, बिजेपिनानो देरहाजोबदों। এইबारबो जुदि गमामायै इलेक्सन कमिसनार अफ इण्डियाया बुंनाय बादि। 10 लाख भटारा जुदि जोंनि आसामनि इभिएमाव हाबनानै दंब्ला, दा बबे बबे इभिएमखौ, बबे बबे पलिं स्टेसननिखौ मेनिपुलेट खालामखो बा हाइजेक खालामखो बा टेम्पारिं खालामखो, बे जिनिसा साननो गोनां जाबाय। निस्सय आंनि अनुमान मथे बिजेपिया ओरैबायदिखौ टेम्पारिं खालामगोन, जे जे समस्थियाव बिथांमोनहा जेनगोन बादि, बे जेनगोन बादिखौ बे 10 लाख जेनाखि दा एक्सेस एनाउन्समेन्ट होदों, दा बे एक्सेसखौ जेनगोन जेनगोन समस्थियाव जुदि सोनानै होदोंब्ला, अब्ला जे जे समस्थियाव अपजिसन पार्टिया देरहानांगौमोन, दा बिसोरमोनहा देरहानांगौआ खिन्थु गोब्राब जानोसै। से हमनानै लादो, दिनै क'क्राझार लकसभा समस्ति एसटि जेनाखि रिजार्भ, दा बेवहाय निस्सय बिथांमोनहा जेनगोनखौ नुहरखानानै इउपिपिएल आरो बिजेपि एलायन्स सरकारनि जेनाखि जयन्त बसुमतारी केन्डिडेट, बेखौ देरहाहोनो निस्सय बेवहाय 1.5 लाख, 2 लाख माने भट, माने भटखौ एक्सेस होनानै हयथ' होदों जानो हागौ, जाय एक्सेस भटनि दारै, आनकाउन्टेड भटनि दारै दिनै जयन्त बसुमतारी निस्सय देरहागोन। थिग बेबादिनो दरं उदालगुरि, दरं उदालगुरियाव जोंनि ग्राउन्ड रिपर्ट मथे माने जोंनि दुर्गादास बर' बिपिएफना देरहानांगौ, बे एकदम सियर, जों बेखौ ग्राउन्ड रिपर्टनिफ्राय मोनदों। थिग बेबादिनो धुबुरियाव माने रकिबुल हुसेन कंग्रेसना देरहागोनखौ जोङो ग्राउन्ड रिपर्टनिफ्राय जोङो मोनदों। थिग बिदिनो जरहाटआव जेन'बा गौरब गगैया देरहानाया सियर। थिग लरेन ज्योति गगैया डिब्रुगड़निफ्राय देरहागोन। बेफोरबादियाव दा बिजेपिया नैबे टेम्पारिंनि दारै इलेक्टर मेसिनखौ, इभिएमखौ मेनिपुलेट खालामनानै बिथांमोनहा जुदि एक्सेस भटारखौ बाफ्राव सोनानै टेकनिकेलि जुदि टेम्पारिं खालामनानै होयोबा, खिन्थु जाय जायखौ देरहागोन सानदों दिनै ग्राउन्ड रिपर्ट मथे, बिथांमोनहाबो हयथ' देरहानाय नङा। दा आं सानदों, निस्सय क'क्राझार आरो दरं उदालगुरि बिथांमोन बे मोननै समस्थियाव बिथांमोनहा जुदि टेम्पारिं खालामाबा बा नोङो हाइजेक खालामाबा, मा होनो बिदिखौ, मेनिपुलेट खालामाबा, बिसोरो माने देरहानायनि खुनु माबा गैया। बिपिएफनि दलानो दुर्गादास बर' आरो खाम्फा बरगयारि बिथांमोनानो देरहागोन। आरो जुदि जेनोबा जोङो होननांगोन बे जिनिसा टेम्पारिं जादों। दा जोंहा नैबेखौ नायनांगौ जे भटनि पार्सेन्टेजआ बा टटेल भटआ बेसेबां जायामोन। बेलट पेपार एकाउन्टआव बे जिनिसा प्रतिथा पलिं बुथआव थाखायो जे टटेल भटारा एसेबांमोन, टटेल भट जादों एसेबां, पार्सेन्टेजआ एसेबां। दा बे जिनिसखौ काउन्टिं एजेन्टफ्रा मोजाङै काउन्टिं टाइमावहाय जुदि बेनि टटेलखौ नायोब्ला, माने बिथांमोनहा गमामायै एक्सेस भट होमारदों नामा, बे जिनिसखौ जोङो हमनो हागोन। आरो बे बेलायाव केन्डिडेटफ्रा, बिसेसकै दे माने एमपिनि जायफोर केन्डिडेट, बिथांमोनहा बिराद स्ट्रं जानांगोन आरो काउन्टिं जुरिजेननायनिफ्राय जोबजासे बिथांमोनहा लागाथार नांथाबनांगोन। आनरेस्ट भाबै बिथांमोनहा प्रतिथा पलिं सेन्टारनि टटेल भटआ बेसेबां, पार्सेन्टेजआ बेसेबां, बे हिसाबखौ लानानै थानांगोन। आरो नेक्स्टआव जोङो बेखौ दरखार जायोबा कर्टआव चेलेन्ज खालामनांगोन। दा এইबार जिहेथुके अल इन्डिया बेसिसआव बिजेपिया जेरावबो जेननायनि लक्षनखौ दा नुदों, दा बे हिसाबै बिथांमोनहा बे इभिएमखौ टेम्पारिं खालामैनि खुनु बाथ्रा गैया। दा बिथांमोनहा बेबादिनो सोलोयै बोलोयै बाय हुक आरो बाय क्रुक माने गभर्नमेन्ट दानाय, बे जिनिसखौ जोङो बिथांमोनहा नाजागोन, जों बेखौ अनुमान खालामनो हायो। दा जोङो बेखौनो दा सिन्था खालामनो गोनां, जोंनि सचेतन महला, माने कनसियास बेक्तिफ्रा आरो बिसेसकै केन्डिडेटफ्रा काउन्टिं टाइमाव जाहाथे बिराद एक्टिभ जायो, खुनु पद्दायै जाहाथे बिसोरो इभिएमनि जेनाखि टार्न आउट, जे संखिया भटआ बेसेबां होआ, बियो माने जेनाखि रिटेन बै माने at the end of the पलाव जेसेबां भट जायो, बे हिसाबा दानि रिजाल्ट होनाय बे पलिं स्टेसनाव खयथा भट गोलैदों, बे हिसाबखौ जाहाथे मोजाङै कम्पेयार खालामनानै नायो, बेखौ आङो जोंनि केन्डिडेट बिथांमोनखौ खावलायगोन। दा बे हिसाबै जोङो सांग्रां जुदि जायोबा, एबार जोङो नुनो मोनदों बिजेपिया आसामाव 14थानि बिथोराव बिथांमोननाव आठजना देरहानायनि चान्स आरो सयजना अपजिसन गुबुन गुबुन पार्टिनि देरहानायनि चान्सआ दङ। खिन्थु जुदि गमामायै बिथांमोनहा इभिएमखौ मेनिपुलेट खालाममारोबा, टेम्पारिं खालामोबा, हयथ' 14थायाव बिथांमोनहा 12थाखौबो देरहागोन। दा बे जिनिसखौ जोङो नुदों। आरो खिन्थु ग्राउन्ड रिपर्ट, माने ग्राउन्ड जेनाखि रिपर्ट, बेवहाय बिथांमोनहा आठथानि बारा खुनु पद्धाय मोननायनि चान्स गैया। दा बेखिनिखौनो आंनि थरफनिफ्राय आङो जेनाखि फैगोन। जा एमपि इलेक्सन 4 जुनाव ओंखारगोन, बेनि सायाव आंनि थौले गोसोजों आं जा स्टाडि खालामनानै मोनदों, बेखौ रायजोफोरनो फोरमायनाय जाहैबाय। हयथ' बेवहाय गोरोन्थिबो जानो हागौ, बे गिदिर बाथ्रा नङा, खारन बेयो मोनसे केलकुलेसनसो, स्टाडि खालामनायसो। बेखिनिखौनो बुंनाय जाबाय। गोजोन्थों।